Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। Viewersफ्रा आंनाव मोनसे रिक्वेस्ट खालामहरबाय थादोंमोन ना, जेन'बा सोंहरबाय थादोंमोन आंखौ आंनाव मोनसे मेवाइ दैयाव सोमनानै दोननायनि ब्लग दंना, बेखौ सोंहरगासिनोमोन ना, जेन'बा आब' मेवाइया जाजाबाय नामा होननानै। जाजानायाथ' जाजाबाय, मास मोनसेजोंनो जाजाखायो। आं खिन्थु जानाय जायाखैमोन आरोना। दिनैसो आङो अमाजों बे मेवाइ दैयाव सोमनानै दोननायजोंनो एवनो नागिरदों आरोना। आंना दिनैना ब्लगा बेनो जाहैगोन। आसा खालामो भिउवार्सफ्रा मोजां मोनगोन होननानै, आरो मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो, आरो चेनेलखौ जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै हो। आं होनबा संनायखौ रेडि खालामसै, नायलांदो। आंना नै दिनैना गासिखौबो रेडि लाखाजोब्बाय आङो। अमा बेदर रुनानै लाखाबाय आङो, ओमफ्राय आं बेखौ संगोन। आं गोबाव जाबायना आङो मेवाइखौ दैयाव सोमनानै दोन्दोंमोन ना, आंना बेयो ब्लगाबो दंखायो, बेनि मेवाइखौ मारै दैयाव सोमनानै दोनामोन बेनि ब्लगाबो दंखायो, नायनोबा नायनो हागोन। ओमफ्राय आङो दिनै बे दैयाव सोमनाय मेवाइजोंनो बे अमा बेदरखौ एवनो नागिरदों आरोना। रावबो जाया, आंल', ओंखायनो एसेल' नै बेदराबो। दानिया आंना साराया दुंखाबाय, नै आं थाव हरनोसै। थावा जासिगोन आंना, आङो सामब्रामखौ हरनोसै, ओमफ्राय बेजों लोगोआव मोननै फानलु हाखावनानै हरखागोन आङो। आं दिनै बे अमाजों बे मेवाइजोंखौ एसे सिम्पोल एवनो नागिरदों आरोना। बेयाव जेबो होआ आङो, मस्ला थस्ला जेबो होला आरोना, खालि फानलुजों सामब्राम गुफुरजोंल' होनानै एवनाय नायनो नागिरदों आरोना आङो। माबायदि मोनो टेस्टखौ लालायनायनो नागिरदों। दानिया आङो बेयाव फानलु सामब्राम गुफुरखौ हरखानोसै नै, आं जेबो होला बेनिफ्राय ओमफ्राय मस्ला मस्लि, खालि बेखौल' होगोन। आं दाना बेयाव हरनोसै संख्रि आरो हालदै। सानफ्रामबो मस्ला मस्लि होनानै जायोना, एसे सिम्पोल जानायनायनि दिनै जेबो होआलासिनो फानलु आरो सामब्राम गुफुर, सामब्राम, संख्रि हालदैबो होनानै जानायनायनि माबायदि मोनो टेस्टखौ। दानिया आङो बेदरखौ हरखानोसै। नै आं मेवाइखौबो हाननानै लाखाबाय, नै जा गोथाव मोदोमखाबाय मेवाइया, बिदि दोननायाथ' जा मोदोमोना, जा मोजां मोदोमखाबाय। दानिया आंना अमा एवनाया जाखासिगोन, दहायबो रुखादोंना, ओमफ्राय एबार आङो बे मेवाइखौ होनानै मेवाइजों एसे गोबाव एवबावसै आरोना। मेवाइखौ हरनानै लानोसै आङो। मेवाइजों दहाय एसे बिदैयाबो फैखादोंना, आंना हाननायाव हरखाबाय आङो। नायनोसै दाना माबायदि जाखो। मेवाइया जा मोदोमबाय, मोदोमथारबाय गोथावनो। बिदिनो बिदि दोननानै लाखाबा, जेनेबा दाथ' मोनलाना मेवाइखौ, नै दा जानो लुबैबाय, आं खालामनानै दोनखानायमोन नालाय, ओंखायनो आंहा अमा बेदरजों मोनजाबाय आरोना। एखनबा जानो लुबैयोना, गोबावजों मोनजालाबाथाय, जेनेबा मेवाइखौ दा मोनला, जाफिननो गोसो जायोना, लुबैयो। बेनि थाखाय मोजां आरोना बिदि खालामनानै दोनबा, उनाव मोनजायो। जेरावबो होनानै जाजाबाय बेयो, अमा, दाउ, अनलाबाबो गोथाव जायो आरोना। आरो मोदोमनाय थादेरखो नालाय बेना, मेवाइना गावनि मोदोमनाय थायो नालाय, ओंखायनो जा गोथाव मोनो। बेखौ होनबा दसे एवबावनोसै आङो बेबायदिनो।
होजासिगोन बेथ' मेजेम दं नालाय बे मेजेमा गबाय थागोन नालाय आं दाना दैखौ होनानै हरखानोसै सिथाबलायबायसो गोजा गोजानो जासिगोन आंना दैया आंना नै दैया रानबायानो संख्रि नायजासिगोन संख्रिखौ नायनानै लाग्रोखानोसै आङो माबायदि जाखो संख्रि साखिनायसै संख्रिया एसे नांबावगौमोन नालाय संख्रिखौ होनानै हरबाय आङो गोथाव जाबाय खिन्थु जेबो जिरा मस्ला होआब्लाबो बिराद गोथाव जाबाय ओमफ्राय भिउवार्सफ्रा साननाङा दे जेबो होआलासिनो मारै गोथाव जाखो होननानै आङो जेनेबा बे भिडिअ बानायनायानो जाहैबाय जेनेबा आं जानो लुबैदोंना जेबो मस्ला मस्लि होआलासे जेनेबा दस्रा आरोना नोंसोर होनानै जानो हागोन जेनेबा आंसो जानो लुबैदोंमोन नालाय बेबायदि जेनेबा मस्ला मस्लि होआलासिनो सिम्पोल संनानै माबायदि मोनजायो होननानै दा मिथिबाय जेबो होआबाबो गोथाव जायो आरोना दा आं एसे फ्राम एवनोसै ओमफ्राय हाननोसै आं हले जेबो होआबाबो गोथाव मोनबाय आरोना खिन्थु नोंसोर संनानै जायोबा होबानो जाबाय आं दा ओरैनो प्लेन जानो लुबैदों नालाय ओंखायनो बेबायदि बानायदों आरोना आङो नै आंना मेवाइजों अमाजों मेवाइ दैयाव सोमनानै दोननायजों अमा बेदरजों एवनाया जाबायानो मोनबाय जा गोथाव जाखादों जानो लुगैनायासो हाला आंहा मोदोमनायाबो जा गोथाव मोदोमखादों सेन्टआबो जा जानो लुगैबाय आङो